खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै गोबाव हाथियार लानानै लामायाव होसो होसोयै बिसिखौ गाग्लोबनाय जाथाय खामानिनिफ्राय न' फारसे फैफिननायनि उनावनो फिसाया गावनि बिसिखौ गोबाव हाथियार लानानै लामायाव होसोग्लुंदों बे गिथावना जाथाया गुवाहाटीनि मेगजिनाव जानो मोन्दों बिसिनि मुङा पुष्पा बर' आरो सिखा लानानै होसोग्रा फिसायनि मुङा जन टुमुं बिसिखौ गोबाव हाथियार लानानै बेबायदि होसोनाय जाथायखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा नुनायनि उनावनो रायजो राजाफ्राबो होसो होसोयै जन टुमुंखौ हमदों बेनि उनाव खुन्थियायाव खाथाबनानै दोननानै उनाव नुनमाथि पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों मा जाहोननि थाखाय बिसि पुष्पा बर'खौ बेबायदि गोबाव हाथियारजों गाग्लोबनाय बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो रोखा मिथिनो मोनथ'नाय जायाखै नाथाय फिसायनि गाग्लोबनायाव जोखोम जानो गोनां जादों पुष्पा बर'आ उनाव फाहामथायनि थाखाय बिथांखौबो देहा फाहामसालि फारसे दैथायहरनो गोनां जादों एडियारि थार्ड ग्रेडनि आनजादाव जाहाथे जेबो बेले बेजे जाया बा सोंनाय बिलाइया लिक जाया बेनि थाखाय गोख्रोङै आनजादखौ खुंनाय जादोंमोन नाथाय गोख्रों आनजाद खुंनायनि उनावबो आनजाद जोबखांनायनि उनाव सोंनाय बिलाइ गोसारदों समाज बिजोङाव सोंनाय बिलाइया समाज बिजोङाव गोसारनायनि उनावनो गोबां सावरायदों माबोरैहाय बेफोरबायदि जानो मोनखो बेफोरनि सायाव गोबां सोंथि खालामदोंमोन समाज बिजोङाव गोबां गोसारनायनि उनाव दा सासे दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय मंगल सिं बसुमतारी मुंनि सुबुंखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आसामनि डिजिपि जिपि सिं बिथाङा बिनि सायाव फोरमायथिदों दि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि सेन्टाराव बिबान मोननाय मंगल सिं बसुमतारीखौ बे दायाव एरेस्ट खालामनाय जाबाय आरो बिथांनि मबाइलखौबो जब्द खालामबाय आनजाद जोबखांनायनि उनाव बाहायजाखानाय सोंनाय बिलाइखौ फट' खेबदोंमोन मंगल सिं बसुमतारी बिथाङा बेनि उनाव बिथाङा गुबुनफोरनो दैथायहरदोंमोन आरो बे सोंनाय बिलाइनि फट'आनो समाज बिजोङाव गोसारदों बिथाङा फोरमायथिबावदों दि सेबाजों सायख'जाखानाय फट'ग्राफारमोन मंगल सिं बसुमतारीया नाथाय आनजाद जोबखांनायनि उनावसो बाहायजाखानाय सोंनाय बिलाइखौ मबाइलजों सावगारि सेबखांदोंमोन होननानैबो सिमा लादों मंगल सिं बसुमतारी बिथाङा आनजाद जोबखांनायनि उनाव सोंनाय बिलाइखौ फट' सेबखांनानै मंगल सिं बसुमतारीया सोरनो दैथायहरनाय बेनि सायावबो नायबिजिरनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि डिजिपि जिपि सिं बिथाङा हाग्रामा महिलारीनि बिपिएफ दोलोआ जोबस्रांबायब्ला आरो 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव UPPL दोलोआनो हाग्रामा महिलारीखौ फेजेनगोना रोखा जाबायब्ला UPPL आरो बिपिएफ ज' जानो थाखाय मानो गले गले सावरायनो गोनां जाखो आरो सिडलियाव जानो गोनां उप्रा बिधानसभा बिसायख'थियाव UPPL आरो बिपिएफ जयैनो सासेल' बिजाथि होनो थाखाय UPPLआ बिपिएफखौ मानो खावलायनो गोनां जाखो बेफोर गेदेर सोंथि जेब्लानिफ्राय बिजेपि दोलोआ बिटिसिआव हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै फोसावदों अब्लानिफ्राय UPPL आरो बिपिएफ ज' जानायनि बाथ्राया बिटिआरआव सोलिदों नाथाय ज' जानो थाखाय सावरायदोंब्लाबो मोनसे दोला गुबुन मोनसे दोलोखौ सोंखारिलायनायनिफ्राय गोजानाव थायाखै फोरमायथिनो गोनांदि UPPL राजखान्थि दोलोआ हाग्रामा महिलारीनि बियाबनि सिङाव सिम्बरगावआव जयनिं हाबाफारि खुंदों जेराव बाहागो लानानै देबरगाव बियाबाव बिपिएफआ 0-0 जानायनि लामायाव होननानै बुंथिदों UPPLनि दैदेनगिरि बिजित बसुमतारीया आरो 2025 मायथाइयाव UPPLआ हाग्रामा महिलारीखौ फेजेनगोना रोखा होननानैबो बुंथियो आरो हाग्रामा महिलारीनि बिपिएफआ जोबस्रांबाय होननानै फोसावनो हायो होननानैबो बुंथिबावो बिथाङा ओजोंहाय ज' जानायनि खोथा सावरायनायनि सोमोन्दैसो फोरमायथिगासिनो दङ UPPLनि दैदेनगिरियाबो UPPLनि दैदेनगिरि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा फोरमायथिदों दि UPPL आरो बिपिएफ ज' जानो थाखाय सावरायनाया खेबथाम जाबाय गिबि सावरायनायाव लोगो हमनानै माबोरै हेफाजाब होलायनांगौ बेखौ लानानै सावरायनाय जादों आरो थामथि सावरायनायाव माखासे एजेन्डाफोरखौ लानानै सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा जानो गोनां सिडलीनि उफ्रा बिसायख'थियावबो UPPL आरो बिपिएफ जयैनो सासे बिजाथि फसंनो थाखाय बिपिएफनिसिम प्रप'जेल हरनाय जादों बा खावलायहरनाय जादों आरो बेखौ बिथांमोनहा दोलोनि गेजेराव सावरायगोन होननानैबो फोरमायथियो राजु नार्जारिया बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि बर' हारिनि सिनायथि थामोनथा रैखाथि आरो जौगानायनि सार्थआव मोननै हान्जानि गेजेराव गोरोबलायदों नाथाय मा कन्डिशनाव ज' जागोन बेखौ उननि सावरायनायाव थि खालामनाय जागोन होननानै बुंथियो राजु नार्जारिया नखरसेनिनो 3 उन्दै गथ'साफोरा
फुख्रियाव गलांनानै अबथिरायै जिउ खोमानो गोनां जादों। फुख्रियाव थानाय मैगंखौ लायनो थाखाय थांदोंमोन उन्दै गथ'साफ्रा, बेयावनो जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय 3 उन्दै गथ'साफोरनि बैसोआ फारियै 10 बोसोर, 8 बोसोर आरो 6 बोसोर बैसोनिल'मोन। फोरमायथिनाय बायदिब्ला फुख्रियाव थानाय मैगंखौ खानो होनानैनो थांदोंमोन उन्दै गथ'साफ्रा, बेयावनो फुख्रियाव साफानि उनाव साफा गोदोनानै जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय गथ'साफोरनि मादाव फारियै 10 बोसोर बैसोनि मासुता बेगम, 8 बोसोर बैसोनि सेरिना बेगम आरो 6 बोसोर बैसोनि आक्तारा बेगम। धिंनि सलगुरियावनो जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाथाया। बिब' बिनानाव 3 बिदा फंबाय असेनि फिसाफोरमोन। गसाइगाव पुलिस थानायाव दुंहाव थासारि, सासे लाइमोना रुंसारि जानायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। पुलिसनि बुनायावनो लाइमोना जिउ खोमानो गोनां जादों होननानै अजद होदों रायजो राजाफोरजों लोगोसे नखरनि सोद्रोमा। फोरमायथिनाय बायदिब्ला गसाइगाव सदर सहर पारानि थागिबि रुंसारि सूर्य देनि फिसाज्ला बाप्पी दे 35 बोसोर बैसोनि बिथाङा फरेस्ट अफिसाव बुलायलायदोंमोन। बेनि उनावनो पुलिसा थांनानै बाप्पी देखौ हमनानै लानानै फैदोंमोन, नाथाय पुलिस थानासिम सौफैनायावनो जिउ खोमानो गोनां जादों बाप्पी देआ। बेखौ लानानै नखरनिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा पुलिस थानायाव गोख्रोङै दुंहाव थासारि सोमजिहोदों। पुलिसा बुग्लिनानै लानानै फैनायनि थाखायनो बेबायदि जाथाया जानो मोन्दों होननानै अल आसाम बेंगलि युवा छात्र फेडारेशनजों लोगोसे रायजो राजा आरो नखरनिफ्रा दुंहाव थासारिखौ सोमजिहोदों। ओजोंहाय पुलिसा थैनाय जाथायनि सोमोन्दै जेबो मिथिया, देहा फाहामसालियाव लांनायावसो थैबाय होननानै फोसावदों होननानै फोरमायथिदों पुलिस बिफाननिफ्राय। बे जाथायनि अनगायैबो गुबुन मोनसे जाथायाव तामुलपुर पुलिसनि सायाव अजद फैदों। सासे दायनिगिरिया 3 थाला बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौ फोजोबनायनि उनावनो तामुलपुर पुलिसनि सायाव अजदआ फैदों। सिख्लानि गाज्रि फट'खौ भाइरेल खालामनायनि दायाव खादोंमोन रबि दास मुंनि सासे सुबुंखौ। बेनि उनाव रबि दासआ 3 थाला बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन। नाथाय बेयाव पुलिसनि आखाइ दं होननानै नखरनिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा गोख्रों अजद दैखांदों। एडिआरइ 3rd ग्रेड आनजादनि सोंनाय बिलाइया समाज बिजोङाव गोबां गोसारनायनि सिगां मोनसे भिडिअ'आबो समाज बिजोङाव गोसारदोंमोन। आनजादखौ गोख्रों खुंनायनि मुङाव आइजोफोरखौ गाज्रि सिग्रोमनायनि अजद होदोंमोन सासे आइजोआ। नलबारि बेलसरनि शहीद स्मृति कलेजाव गाज्रि आइजोफोरखौ सिग्रोमदों बा दांग्रोमदों होननानै अजद होदोंमोन आइजोआ फोरमायथिदोंमोन दि आनजादखौ गोख्रों खुंनायनि मुङाव आइजोफोरनि लेगिंस आरो आइजोफोरनि मेख्ला सादरनि सिङावबो आखाइ सोनानै दांग्रोमदों होननानै अजद होदोंमोन आरो बेबायदि सिग्रोमनायाव पर्दाबो गैयामोन होननानै अजद होदोंमोन। दा बे अजदआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम सौहैनायजों लोगोसे आसामनि डिजिपि जिपि सिंहनिसिमबो सौहैबाय। आनजादखौ गोख्रोङै खुंनायजों लोगोसे बिमा आरो बिब' बिनानावफोरनि मान सन्मानखौ रैखाथि होनायाबो गोनां होननानै बुंथिदों आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा। बेनिखायनो हाइकर्ट आरो वमेन्स कमिसननि बिथोन बायदियै आनजाद होग्रा आइजोफोरनि थाखाय एसअपि फोसावनाय जागोन होननानैबो बुंथिदों गिबि मन्त्रि बिथाङा। गाहामै गाहाम थायोब्ला आसामाव उफ्रा बिधानसभा बिसायख'थिया फुजानि उनाव जानो हागौ होननानै खौरां मोननाय जादों। बेनि उनाव फैगोन बिटिसि बिसायख'थि आरो बेनि उनावनो जागोन आसाम बिधानसभा बिसायख'थि। बिसायख'थिखौ लानानै गोख्रों जादों बिजेपि दोलोआबो। जानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव 4नि मादाव 4यावनो देरहासार जानाया रोखा आरो मोनसेयाव नाजागासिनो दं होननानै फोरमायथिदों बिजेपिनि दैदेनगिरिया। बेनि अनगायैबो फुजानि सिगांनो बिजाथिफोरखौ लानानै सावरायनाय जागोन आरो मिरुआव दैथायहरनाय जागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिसायख'थिनि थाखाय बिजेपि राजखान्थि दोलोआ थागथियारि। 25 लाखनि गोबां सोद्रोमाफोरा बिजेपि दोलोआव गोदानै हाबदों होननानै फोरमायथिदों। बराकभेलि आरो गुवाहाटियाव मोजाङैनो जयनिं हाबाफारिया जागासिनो दङ। धुबुरियाव गाज्रि आरो बिटिसियावबो उन जानानै दं होननानै फोरमायथिदों। नाथाय फैगौ सप्तानिफ्रायनो बिटिसियावबो गोख्रोङै जयनिं हाबाफारि खुंगोन होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय बिश्वजित दैमारि बिथाङाबो जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै फोरमायथिदों दि सिडली बिधानसभा बियाबखौ लानानै बिजेपि दोलोआ जेबो जिंगासिनांगौ लागा गैया। मानोना बिजेपि दोलोआ UPPL जों एलायन्स दंखायो। फारसेथिं बिटिसियाव बिपिएफ आरो UPPL ज' जानो थाखाय सावरायगासिनो दङ। जुदि UPPL आरो बिपिएफआ ज' जानानै बिजाथि फसङोब्ला अब्ला बेयाव न' कन्टेस्ट अदेबानि बादायारि गैयालासे देरहालांगोन होननानैबो बुंथियो बिश्वजित दैमारिया। लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ गुबुन गुबुन कर्सआव मुं थिसननो थाखाय लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। कर्सफोरा जाहैबाय नार्सिं केयाराव बेचलर अफ भकेशन, मेडिकेल लेबरेटरी आरो डि फार्मा। बाक्सानि बरमायाव थानाय प्रफेसर कल'नि आरो सप्ताहिक हाथाइनि साखाथियाव थानाय AISECT ग्रुप इउनिभार्सिटिजों गनायथि मोननाय रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरी आरो डि फार्मायाव मुं थिसननो थाखाय हांख्रायहरदों। मुं थिसननायनि थाखाय प्रसपेक्टास होनाया जागासिनो दंखायो आरो आगस्ट दानावनो मुं थिसननायाबो जागोन।
गोसो गोनां फरायसाफोरा गोख्रैनो बेफोर कर्सआव मुं थिसननो हागोन। रोंग'थिया नार्सिं कर्स आरो मेडिकेल लेबरेटरिनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन। नाथाय डि फार्मानि थाखाय साइन्स स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन। मख'नो गोनांदि नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरि आरो डि फार्मा कर्सखौ खालामखांनायनि उनाव एपिसि आनजादनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन बिजाथिफोरा। लोगोसेनो गुबुन गुबुन सोरखारि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। हस्पिटाल, नार्सिं हम, क्लिनिक बायदि बायदिफोरावबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि अनगायैबो जौसिन सोलोंथाइबो लानो हागोन बिजाथिफोरा। गुवारै मिथिबावनोबा आरो मोजाङै मिथिबावनोबा 8011133336 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।